एबसुनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जि फरायसालिनि थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरखौ बेसेन नाङै गोलोम बोथोरनि जि फोरोंथाय बादा बेखौ मिरु एबसुनि बिथोन बायदियै बिथांमोना 15 दिन दिनैजों 15 दिन जाबाय दिनै फोजोबनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ बिथांमोना मावफुंनो हादों आरो बिनि थाखाय आङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिदों आरो गिबियाव आङो साबायखर जासिबावनो लुबैयो बे दखरा आफादा कचिं क्लास होनायाव बिथांमोनखौनो जि फोरोंगिरिनि जि दान बान्था होनायाव फाइनान्सियेलि जि मदद बेखौ आं मिथिनायाव माखासे बिदिनो ट्रेक्टर मालिक बा बिदिनो माखासे एजेन्टफोरा बिथांमोननो एसेब्लाबो जि अनसुंथाइ होनो हादों बा बिथांमोननि जि अनसुंथाइनि गेजेरजोंनो बिथांमोना जि कचिं क्लास बेखौ मावफुंनो हादों बिनि थाखाय आङो बै बिथांमोननिसिमबो आङो नोंथांमोननि गेजेरजों आङो रोजा रोजा साबायखर जासिहरदों दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि गेजेराव बर' फरायसाफोरखौ लानानै जि मोनसे मिशन फोसावदों बेनो जाहैबाय गुन गोनां सोलोंथाइमोन सिगाङाव दा गुन गोनां सोलोंथाइ जांख्रिखांनाय दा बेखौनो नोजोर बोनानै जि गोलोम बोथोरनि सानाव फरायसाफोरा जोंनि बर' फरायसाफोरा जि गरम बन्द मोनबाय हिसाबै जों बांसिनखौनो मिन्थियो गोबां फरायसाफोरानो नाङा फाङा माखासेया एन्टि ससियेल एक्टिभिटियावबो इनभल्भ जायो आरो माखासेया बिदिनो ओरैनो लेखा फरायालासिनो न'आव थायो सोरबा आलासि जायो सोरबा बेरायो दा बेखौ हग्राजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जि कचिं क्लास होनानै नैबे जि माखासे नाङि खामानिफोराव जोंनि फरायसाफोरा जेन इनभल्भ जागौमोन नैबेखौ हमथानो हादों आरोबाव मेट्रिक आनजादखौ नोजोर बोनानै बिथांमोना जि खामानि मावबाय आंनि मिन्थिनायाव गोबां फरायसालियावनो जि फरायाव थानाय गासैबो आयदाफोरखौ फोजोबनो हाया दा बेयाव बे 15 दिन कचिं क्लास होनायाव बिथांमोना जि मोननैसो आयदाखौ फोजोबनो हाबाय बे मोननैसो आयदानिफ्राय आंनि मिन्थिनायाव बा आङो आसा खालामो बेयाव जों मिन्थिनायाव 1 नाम्बारनि थाखायनो मेट्रिकआव फेल जायो बा फार्स्ट डिभिजन मोननो हाया जायो 1 नाम्बारनि थाखायनो बा 1 नाम्बारनि थाखायनो लेटार मोना जायो फरायसाफोरा आं आसा खालामो बे 15 दिन कचिं क्लास होनायाव 1 नाम्बारनिख्रुइ बांसिन बा 5 नाम्बार बा 10 नाम्बार बेसेबांसो नाम्बार मोननानै फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव गावसोरनि जि मोनसे पार्सेन्ट लाखिनाय बा नाम्बार लाखिनाय बेयाव एसेब्लाबो मदद जागोन आरो जि गुन गोनां सोलोंथाइ मोननांगौनि थाखाय जि हाबाफारि लादों दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ जि बे हाबाफारिया मोगथां महर मोनथों आरो बेयाव जि बावसोमनानै जि खामानि मावबाय हाबाफारिफोरखौ जाफुंहोनायाव आं बिथांमोन गासैनिसिमबो आं साबायखर जासिनानै दिनै हग्राजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जोबथा जि कचिं क्लास होनाय हाबाफारि बेयाव आङो बाहागो लाफैनानै आं गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोननिसिमबो आङो साबायखर जासिनानै बेखिनियाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।